बरायफिनलायबाय रायजोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलाव जायफ्रा इन्टारेस्ट थानाय नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन तो सुंद'हैनो आङो आपडेट्स लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जालायबाय जायफ्रा इन्टारेस्ट थानाय नैबे भिडिअखौ एसे नायलांदो आरो गोसो गैयैफ्रा नायाब्लाबो जागोन आरोना तो टाइटेलाव होनाय आरो थाम्बनेलाव होनाय बायदिनो एसे सावरायलांगोन रायजोफोर आरो बिनि सिगां तो आङो दाखालि बावै मोनसे भिडिअ आपल'ड होदोंमोन तो बेनो जाहैबाय भेनिला गार्डेन तो नोंथांमोननोबो आङो दिनैहाय आरोबाव फिन खेबसे एसे दिन्थिनो लालायबाय आरोना बिबारा नै माबायदि नुयो बिबारखौहाय तो जा मोजां थमेट जाबाय आरोना नै तो नैबेनो आरो गोजौआव दङ नै बेबायदि बिराद बरिया बारबोखायो आरोना भेनिला गार्डेन तो एसे नोंथांमोननो दिनैहाय दिन्थिनो लाबाय आरोना नै बेबायदि माने बेहाय अलरेडि बिबार नै तो बेबायदि बिबार जाजोब्बाय आरो बैसो जानाय लोगो लोगोना समजों लोगोसे बेबायदिनो बिबारा फैयो आरो गार्डेना जाबाय बेनो तो नैबे नै बिबारा जा मोजां फैखायो नैबे जाबाय फुलि नै पुरा बेखौहाय एसे माने रिपेयारिं खालामनो गोनां दं आरो रिपेयारिं माने बेबायदि बेखौ लाखियोब्ला बेस्ट जायो बियो नायदो नै बे गासैबो फुलि गोजा आरोना तो आबाद एसे मावनानै नायदोंमोन माने माबायदि जायो तो दा फ्राय माने बेबायदि 3 बोसोर जालांबाय तो अलरेडि माने बिबारबो बारहांबाय आरोना तो जोङो बयबो मिथिनो मोनो भेनिलाया जाहैबाय जोबोद इउसफुल बुस्थु गोबांफ्रानो माने गायसावदों आरो जोबोद मोजां आबाद बियो तो मार्केट दङ आरो बेबायदि माने फिथाइया एसे माने दाम दङ आरोना निश्चय गोबांफ्रा गायखाबाय जानांगौ तो आंबो एसे माने मावनायदोंमोन आरोना तो लोगोसे बेबायदिनो फुलिबो दङ तो नांगौ जायोब्ला सोरबाफोर बेबायदिनो गायनो सानोब्ला लानो हायो आरोना तो कन्टेक्ट खालामनानै आरो बिदिब्ला बारा गोलाव सावरायबाय थाला तो जोङो मेन टपिकआव हाबैदिनि नोंथांमोननो आं एसे भिडिअखौ दिन्थिबाय नोंथांमोना बयबो नुनो मोनजोबखाबाय तो आबादा बिराद इन्टारेस्टिं आरो जोङो गायनो हायो आरोना गोसोब्ला दा बिदिब्ला जोङो मेन आपडेट्सआव थांदिनि तो मेन आपडेट्सआ बेनो लोगोफोर जोङो नुनो मोनदों प्रेक्टिकेल एक्टर बा जोङो फावखुंगुर होननानै जोङो सिनायनो मोनखायो तो बिथाङाहाय पलिटिक्सनि सायाव एसे बाथ्रा बुंनायखौ जोङो नुनो मोनदों तो बेबायदिनो हाग्रामा सारनिफ्राय लानानै ना गोबांथार खोथा बुंलांनाय नुनो मोनदों आरो लोगोसे प्रमद सारनि सायावबो बिथाङाहाय बुंलांदों इलेक्शना फैनायनि सिगां पलिटिक्सआव बेफोर गासैबो जाजोबखायो तो बाथ्रा दान्थे बिदान्थेयाथ' दा साननैसोआ सोलिबायानो थाखासिगोन नङा होमबा तो बिदिनोसै दा जेननाय देरहानाया थागोन तो जोङोथ' आरो रेडि जानानै दङ भटखौथ' आरो होखानांगोन ना तो नेनानै दं होनो मोनसिगोन 9 तारिख फैनाय लोगो लोगो भट थुनोसै आरो तो प्रेक्टिकेल एक्टरा एसे मा बुंलांखो आङो बेखौनो एसे भिडिअ क्लिप्स होनानै दिनैनि भिडिअखौ बेसेखिनियावनो फोजोबनोसै आरोना तो हाग्रामा सारनियाव माने बयखौबो फैनो थाखाय खावलायदों ना दा जोङो नेनानै थानि तो निश्चय सरकाराथ' आरो फैखानाय सरकार नङा होमबा तो पावाराव थानायानो देरहायो बांसिन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाबाय टिसिनि रायजो राजाफोरखौ आं बेखौनो मेसेज खालामहरनो लुबैयो नैबे जोंना एमएलए इलेक्शना 9 तारिखआवनोसै 9 तारिखआवनोसै बिनि सिगां जेसेबांनाखि गुबुन संगठनाव गुबुन पार्टियाव दङ थाबैनो बिपिएफ दोलोआव फैजोबनांगौ बिपिएफ दोलोखौ मैखोमै बिपुल भटआव देरहाहोनांगौ मानो होनबा प्रमद बर' सारा 5 बोसोर खाबु मोनदोंमोन 5 बोसोराव बियो स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि खामानि मावनो हायाखै गरिब दुखिफोरखौ नायनो हायाखै गरिब दुखिफोरनो 25,000 होनो नागिरदोंमोन होनो हायाखै सेल्फ हेल्प ग्रुपआव थाखा रोजा होनो नागिरदोंमोन होनो हायाखै बन बोनानै जाग्राफोरनो
25,000 खरि होनो नागिरदोंमोन होनो हायाखै NDFB फोरखौ नस्थ' खालामजोब्बाय आबसुनि सेला बेलाफोरखौ सेस नस्थ' डेस्ट्रय खालामजोब्बाय मिजिं गैयै आसा गैयै सिमां थाब्लाबो सिमांखौ मोनफुंनो हायै एखेबारे दुखुआव खोख्लैजोब्बाय आरोखि दा नैबे MLA इलेक्सनाव जोंनि जे BPF नि जेसेबां केन्डिडेट दङ बिसोर गासिबो देरहाजोबखागोन ओमफ्राय दा आङो दंफैयो जाबाय जोंनि सेवलि महिलारि मेदामनि नैबे इलेक्सन केम्पेइनाव जोंनि नैबे 3 नाम्बार क'क्राझाराव सेवलि महिलारि मेदामा देरहाखाबाय ओरैबायदि माने लरेन्स इस्लारि सारा अबस्था गैखाला आरोखि माने मा होननानै भट बिबावनो बहा मिटिं खालामबावनो मिटिंआवनो माने साननो हायो आरोखि आखाइजोंनो साननो हायो बेनि मिटिंआव लरेन्स इस्लारि सारनि मिटिंआव दा आखाइ थारखायावनो साननो हायो आसिं साननो हायो मानसिया साबसे होननानै नैबेजों मानसिया गैखाला आरोखि माने बे न'आव सिरि थानानै इलेक्सन केम्पेइन खालामाब्लाबो जाबाय माने जेसे खालामा मा बुङा बे जेनखाबाय आरोखि ओमफ्राय जोंनि गसाइगावआवबो सभाराम बसुमतारी सारा हारसिङैनो देरहाखाबाय एखेबारे ओरैबायदि दोहौ